नै लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनै जोङो मोनसे खामानि लानानै खावब्ला सिब्लानो सन्जिब अफिसियेल ब्लगाव नुजाफैलायबाय हाराव हाथावनो साइस गैया बाइस गैया नै बिथांमोना थांनो ओंखारदों दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाथाय मा खालामगोन दा दसे उनाव आं खोन्थालांगोन एकदमनो माने सेहेरा पाति गैयाफ्रा माने नुजाफैलायबाय नोंसिनिसिम नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनानै नायलांबाय थाबानो जाबाय दा दसे उनाव खोन्थागोन जों मा खालामनो थांनो नागिरदों बिदिबा भिडिअखौ निस्था खालामसै जागायलांबाय थादो नोंथां नोंथांमोना नायलांबाय थादो आं भिडिअखौ फाइनालि लोगोफोर जों ओंखारबाय नै आंखौ मना गाज्रि फाइजि जिलाला मना लाहोबाय सोरनिबा नङा माबा अमा बैसाना दिनै बुथारनोबो मोना जाहैबाय कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर बेफोरबायदि मानसियानो आरो मा बिदि जागोन एसे मानसि सासे गथ'फ्रा जुदि खुदै गारोबा आरो मा बुंबावनो ओंखारबाय गासिबो जों थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबाय जाबाय ना मा होनो गाइस बिदिब्ला बोजेननोसै गाइस गुन्दाफोरा नै आसला दाख्लै हाजोआव थांनायनिफ्राय नुवाखै जानो हागौ बेखौ नै दिनै नुलायबाय भिडिअआव नुदों जानो हागौ रायख'खौ नै बिथाङा निउ एडमिसन आंनि अफिसियेल ब्लगाव दिनै बिथाङा निउ एडमिसन आरो सासे निउ एडमिसन दंबोयो आंनि ब्लगाव आरो नोंथांमोना खोनासं दिनैनि ब्लगा बिराद इन्टारेस्ट जागोन आरोना मानो होनबा दिनै हराव दाउ होगोन आरो दुलाबाथायाव बेखायनो नोंथांमोना बिथाङाबो निउ एडमिसन आंनि दिनै ब्लगाव नालांबाय थादो बिमा सोर सोरावबो बिथाङा बुथारग्रा जाहैगोन आरो नै बिथाङा आं दिनै बुथारना हामा दिनै अमा बैसाना मजा आया मोजां होनबा बायदिब्ला सायो गोजांनायाव बुदों गाइस कमेन्टआव दोखोरा बेखौ दोखोरा कमेन्टआव एक्चुअली आङो दाउआ माने थैगोन ना थैया होननानैसो टेस्टजों नायदोंमोन बेखौ फिसाजों कमेन्टआव बिराद गाज्रि राहर बेखौ गाइस कमेन्टआव मानसिखौ बुनायावनो बायाखैबालाय दाउ बुदोंलायबाबो कमेन्टआव बेफोरबायदि बुङो अब्ला बुजिदो नोंनि होननाय लोगो लोगो गाइस दाउ हमनाय भिडिअ हगारदोंमोन नोंथांमोना नायखैबा नायबानो जाबाय जों गन दानना लाखादोंमोन आरोना नै बिसोर सिफायलागासिनोसो माने हाग्रायावसो सिफायलाबायना लागासिनो आंनि मेगना आनलेट जाबाय मानदि रोङि आनलेट जाबाय नोंनि टसखौ नायनानै मोसौ दिरुं नों हायथाथा नो दाउखौ होसोनो हायो जानो बोजेनबाय नै दिरुङा इदि बोयो नारायाव इदि बे दिरुङा नांलांबाय नालाय फोर बिरसिगोन गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो या बुदोंसो गाइस होसोदो ओइ सेन्देला बुरो मोनबाय गाइस मोनबाय मासे दासो मासे जाजेनो नै हाइथाया लागायबाय होसोनो हाया होननाया खमावलांबाय मोनजेनबाय फाइनालि मोनजेनबाय सोजेनबाय नोंथांमोना नायलांबाय थादो दासो इन्टारेस्ट जाहांदों फुरा माने ओरैबायदि जाखावगोन ना दाउ दुलाबाथा होनो माने दासो इन्टारेस्ट ओरैबायदि मजा नोंथांमोना नायलांबाय था आरो मोनलांबाय थागोन नोंथांमोना इन्टारेस्ट भिडिअ जों दा बोनानै मानैसो मोनजेनबाय दा दाउ बासा नायदों दाउ बासा लबारबो लाबोफादों मा बासा सिरि नायलांबाय था बोरैबा जुदि गाहाम नुबाय बासाखौ बासा दं दाउआ गैया गाइस बिराद फाग्ला गोजा मानसिफोरा होसो मेंनानै दा एसे गारना लानो नागिरदों थिंखि खालि खालामनो नागिरदों गाइस मासे नुदों मासे गाइस अबाव
Ini guys. नै जायगाया नै बे जायगा थाबजों थायाना फंबाय जाबाय खन्द' ज्र' ज्र' दंमोन आं नैयावनो एन्जरसोमोन खोमा फाग्ला बे बारा गोजान खाराखैलै गाइस थगायदोंसो खोमा इयो थगायदों जानो हागौलै बिराद फालतु मानसिया फाग्ला खोनादों होमबा आं सिरि बुंखोमादोंमोन दे बिरो नै जायगाया नै नंमारगौथ' मा फैदों नामा? नै लोगोफोर माबायदि थायो बिसोरो बाब दुल जाना थायो नै थाग्रा जायगाया मोजां नाय आं थानो बिरो सुवादा जायाबा आं बुगौमोन ना आं बुबानो मोनगौमोन ना बिरलांबाय बुग्राफ्रानो थिग नङा मासे खलांजेनलायबाय मिस्टिकआनो मिस्टिक र' दासो मासे गलांजेनदों एसे मोनलांबाय थागोन नायलांबायल' था बिनाव एसे नायलाय ओरैनो बाथारदोंमोनलै असम्भब फैबाय बे नङा ना बेनो खारबोनो दा इ नङामोन दे बोल' थालांदों माबायदि थालांदों दाउआ दा बेनोमोन खोमा बेनो खारलांदों खोमा नामा दाउ फिसा गाइस फिसायानो माबेसे दं मानि थानांगौ ना मासेल' मानै गोजौ मासे दं जागोन दे इखौ लालाय दाउथु फिसा मानै मोनबाय गाइस आयो मोजांथारमोन नोंथांमोना नायलांबाय थादो मोजांथारमोन फिसिनोमोन जादों दाउथु फिसा आथिङाव नांदों आखाया माबाथो Enjoy guys, enjoy. साला साराया नोंनि बार फाला माबोरै बारदों होनाखै माबायदि गावदोंमोनलाय नोङो आखाया आसोल आखायानो नांदों दा गावख्लायबाय मासे खोमाजों अखायोलै एसेयावनो बोरै खनसे जांखि हरलायलै थैया माथो 50 केजिसो गबाय गस्लायाव सिद्रायनानै होदोंना नुदों होसो इदि खाथियावसो बारनांगौ मोजांबो ब्रा दा इदि खलांगोन नोंसोरो बारसिनबाय आसोला बारसिनबाय बोरो बे सोखादो नोङो मासेल' बिरदोंमोन दासो गरम हांदों गोजांनाया बेसे मदै खादों आं जिलासोमोन गाइस नै ओरै खाथेबाय ओरैजोंमोन सोग्राया ओमफ्राय नै जिला गोनां इजों सोनांबाय माबा इजों खाबाय इजों सोबाय जिला गोनांजों इदिनो मोनबाय थाबा मोजां जायो सोदो जों फोरबायदि जानांगौब्रा खनसे बिसो मोनबाय थानांगौ
दासो नै जायगायाव हाबदोंना जों जायगायाव दोसा दासो एसे मोजां मोनहांगासिनो दं ओमफ्राय माने मोनलांबाय थासिगोन दासो एसे मोजां जायगायाव मोनफैदों आरोना फैनानै नायलांबाय थादो नै बिदि बोयो नै जाहैबाय दिरुं नै मानै माथाम गोजौनिफ्रायनो बुख्लायबाय मासेया ओरै सिगाङाव फै मासेखौ नै खनलाय मासेखौ बानायबाय मिथिया नायलांबा बुज्राब बिरगोन ओइ दुरुं आरो लाफिन नै खारदों सिगाङाव खारलांबाय आं बुबाथाय मोनखायोलै देरसां सोबायल' थायो आङो गाइस नै थैयाखै इयो बिदिनोसै दे हा र' दे मायो आरो बेयाव माबेसे बाखो आं मानै सेरबाय मासे माथाम बिरोमोन नै दिरुङा इदि लासैबोलाय होनदोंमोन नै ini dong nih. Bentar. Coba ya. Iya barsin bae deuri hilang bae. Terus ang bulan dia na, karbe terus bulan ang. Ngolang bae guys. Karbe terus bulan ang. Ang barsin demen mendia ngolang bae. Mendai? Deh. Nengah ikut sonjok mendia. Terus ang karne bulan. Nih dirunga. Iji buye nara. Moजां bu. Oh. Pani good job. Uya. Ang nuni metot, nung tos na kila mekono. Sonjiba jayan kanai doi ne, sarisa ba. Ang जाया होनाखैना मोनामसुवासो होनदों guys खुवा खुदों माने गन्थंजों गुंग्राय गलायलायथारबाय आंना ओरैबायदि खुवा माने नुलायलायला बिराद गोजांबायलै मा बुंनो गाइस माने मबाइलावबा खुवा नुवाखैथाय हले खुवाया हले टर्च बुबाथाय नायनो हालाया ओरैबायदि खुवा आंनि भिडिअखौ गोदानै नायदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे अननानै आंनि गोदान चेनेलखौ शेयर खालामना होबानो जाबाय दाउथु गावग्रो दाउथु टर्च हमना फै सासे ने हराव नैदि औवायाव नायबाबो मोनो आरोना गाइस बिदि इदियाव औवा सिं नायबानो ओइ हांगोर मोदाय नायगौसोमोन आं माबायदि बिदि औवायाव नागिरनानै मोनदों इदि फाइनेलि गाइस दा जोङो होखांनानै लामा थाबायगासिनो न'आव थांसै नोंथांमोन भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामबानो जाबाय